खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोनांथार रादाबाव बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान बर' रादाब लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो मोजां गाज्रि फिसा गेदेर गासै खौरांखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। फैदो लोगोफोर, बिदिबा दिनैनि खौराङाव गिबि रादाबाव दङ। 40 बोसोरनिफ्रायनो आखाइजों आइजें आइला हेबनानै न'खर दैदेनबोदों सासे सुबुङा। आखाइजों आइजें आइला हेबनानै न'खर दैदेनबोदों बोराइ बेन्थ'नि सासे सुबुङा। सोरखारनिफ्राय जेबो हेफाजाब मोनबोआखै। प्रधान मन्त्रि आवास यजनानि न' आरो बोराइ पेन्सनबो मोनफेराखै। बिथाङानो जादों क'क्राझार जिल्लानि दतमा दाङारकुटि गामिनि थागिबि जलेश्वर ब्रह्म। न'खर संसार दैदेननो थाखाय 40 बोसोरनिफ्रायनो नांथाब नाजानानै आखाइजों हेबना आइजें आइला दिहुनथायाव उन जानानै थायाखै क'क्राझार जिल्लानि दाङारकुटि गामिनि थागिबि जलेश्वर ब्रह्मआ। आखाइजों आइजें आइला हेबनायाव जाफुंसार जानो हानाय बोराइ बैसोनि जलेश्वर ब्रह्मआ बुंथियोदि 1987 इं मायथाइनिफ्रायनो औवानि आइजें आइला हेबनाय, रायदोंजों सियार, टेबुल, सफा बायदि बायदि मुवा बेसाद बानायना आसामनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव फानहरनायजों लोगोसे दिल्ली, मुम्बाइ, हारियाना, पान्जाब आरो नेपाल आरो भुटानावबो ब्राउपेननि गेजेरजों दैथायहरनाय जायो। नाथाय महामारि गिख्रंथाव कर'ना भाइरासनि लकडाउन समाव फालांगियारि बिथिङाव जोबोद जेंनाजों मोगा मोगि जानांदों होनना ब्रह्मआ दुखु फोरमायदों। नैथि खौराङाव दङ। आसामनिफ्राय काश्मीरसिम ज्राव ज्राव रहिंग्या। म्यानमारनिफ्राय आयेननि बेरेखायै भारतआव हाबफैनाय सा 25 रहिंग्याफोरखौ मैया गुवाहाटी आरो बदरपुराव हमनो मोनो आरो बेयावनो आयेननि बेरेखायै हाबफैनाय मानसिफोरखौ थांखिनाय जायगायाव दैथायगिरि जम्मुनि आमानुल्लाह मुंनि सासे 29 बोसोर बैसोनि सुबुंखौबो हमनो मोनो। आमानुल्लाह मुंनि बे सुबुङा म्यानमारनिफ्राय बांलादेशआव खारलांनाय रहिंग्याफोरखौ बायदि रोखोमनि लब दिन्थिनानै भारतनि गुबुन गुबुन रायजोआव दैथायबोदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दायो आमानुल्लाह मुंनि सुबुंखौ पुलिसआ खानानै जेरा खालामगासिनो दं आरो बेनिफ्राय गोबां आन्दोनि बाथ्राफोरखौ मिथिबावनो मोनगोन होननानै हमना लानाय जादों। चिराङाव मानसि आरो हाग्रानि मैदेरनि गेजेराव गेदेर दावहा। मैदेरा न'फोरखौ बोफाय-बोसि खालामलांदों। चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय भारत-भुटान सिमना हाथिसार ओनसोलनि सा दावागुरि गामियाव हाग्रानि मैदेरा फैना न'फोरखौ बोफाय-बोसि खालामलांदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बायदिब्ला हाग्रानिफ्राय आदार नागिरनानै फैनाय मैदेरा करन्जय मुसाहारिनि न'खौ गाख्रेबना लथं-फथं खालामलाङो। मख'नो गोनांदि हाग्रानिफ्राय फैनाय मैदेरखौ होबाय थाफुनाय समावनो माब्रै हानजानिफ्राय मासे मैदेरा न'खौ बोफाय-बोसि खालामदों। बोफाय-बोसि खालामनाय समावनो ओनसोलनि रायजो राजाफ्रा होखारनो नाजासेयावबो होखारनो हायाखै। थारैनो मैदेरा न'खौ बोफायनानै गोबां मुवा बेसादफोरखौ खहा खालामनानै गालांदों होननानै न'खरनि सुबुंफ्रा फोरमायदों। बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो साब्रै बारग' एमसिएलनि सावराय जथुम। दिनै बिपिएफ राजखान्थि हान्जानि साब्रै बारग' एमसिएलएफ्रा गोबांथार आयदाखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ लोगो हमहैदों। बिथां प्रमद बर'आ बिथांमोननि जेंनाखौ सुस्रांना होगोन होनना गावनि फेसबुकनि गेजेरजों फोरमायथिदों। लोगोसे बिथांमोननि गेजेराव गोनांथार आयदाखौ लानानै सावरायदों होनना बिथाङा फोरमायो। सासे 12 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ हानजायै जिनाहारि खालामो। कामरुप मेट्र' जिल्लानि खेत्रिउलिनि थागिबि 12 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ साब्रै दोलोनि दुथां लांसुनियाफोरा थांनाय रबिबारखालि हानजायै जिनाहारि खालामो। मख'नो गोनांदि खेत्रि पुलिसआ बे जाथायनि दायनिगिरि साब्रै लांसुनिया दुथांखौ हमबाय। पुलिसआ साब्रै दुथां लांसुनियाखौ मालैबारिनि बकुल बुच्च, दुरुंनि बिकास सरकार, चिरन्जित सरकार आरो केशव बिश्वास होनना सिनायथि होदों। पुलिसआ जाथायनि सायाव साब्रै दुथांफोरखौ सोंनाय फिननाय खालामना नायबिजिरगासिनो आरो पुलिसआ दुथांफोरनि सायाव गोख्रों एक्सन लानाय जागोन होननाबो मिन्थिहोदों। बेराफारसेथिं जिनाहारि खालामजानाय उन्दै हिन्जावसाखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालनि खुदियाफोरखौ फाहामथाय होनाय खथायाव लाखिना फाहामथाय होनाय जादों होनना मिथिहोदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। फिन बिटिसि सेक्रेटारियेटआव दिनैनिफ्राय सिमा गैयै समसिम पाब्लिकफोरनि हाबनायखौ बन्द' फोसावदों। बिटिसि सेक्रेटारियेटआव मावफारियाफोरनि मोदोमाव कभिड-19 पजिटिभ केसआ साग्लोबसारनायनि थाखाय बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि शान्तानु गुदमारिया दिनैनिफ्राय सिमा गैयै समसिम पाब्लिकफोरनि हाबनायखौ बन्द' फोसावदों। थांनाय 17 अक्ट'निफ्राय 23 जुलाइसिम कभिड-19नि थाखाय से सप्ता बिटिसि सेक्रेटारियेटआव पाब्लिकनि हाबनायखौ बन्द' खालामनायनि उनावबो बिटिसि सेक्रेटारियेटआव साख्रि मावग्रा सा 23 साख्रिआवलाफोरनि मोदोमाव कभिड पजिटिभ जानानै दङ होनना मिथिनो मोननाय जादों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बुथुमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।